Hello everyone, welcome to Hwdaosha vlog. नै दा आं दंफैयो अरुणाचलाव. आंजों लोगोआव दङ बसनि मिसेस, आंनि मिसेस आरो आंजों लोगोआव दंबावो नै जोंहा बस. बोरै खरफ्रा? मोजाङानो. दे अरुणाचलखौ नायबावसै. फाइनालि फैयै दा जों नै टेनजिंगाव फैबाय. नै जाथारला जोंना लोगोफ्रा गोजांबायलै टेनजिंगावआवनो. दा एसे ब्रेक लादों जों बेयावहाय. फुरा रेडि लाबोखाजोबदों. माने लं जार्नि खालामदोंलाय रे नै राइडारफ्रा. जोंबो थांगासिनो सहैगोन. एसे टि ब्रेक लादों जों दा बेयाव टेनजिंगावआव. फुरा रेडिखा जोंना नुदोंना लोगोफोर. ले टु सब लेब गेस सका टेन सब दंखाजोबो गारियाव. जेनिबो टेनसनानो गैया जोंना. वा जोंना बस सानैया गोजांलायाखै नामा? गरम मोनदों. माहा मोनबावगोन माने ना? जाबाय गोजांनायनि नै लोगोफोर साहा लोंनि. आं मोनसे जाखांबाय दिनैनि गारियाव ओंखाम उखैनानै. माया बार थांनो? आदैया जोंहा मादैया जि केक जाखादों ओंखाम उखैबायनो. नोंहालाय ओंखाम उखैनायखाय बेमारि जाथारबाय नै मिस्टिजा आंना. मा होनबावगोन दिनैसो फार्स्ट टाइम हिल्स एरिया बेरायनो फैदो. सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम. मा थांनायमोनलाय दार्जिलिंमोन आं. थांनाय बोसोराव दार्जिलिंमोन. देग्लाय नै दा अरुणाचल. नै जोंना ब्रेकफास्टआ केकसो गोथावथार. फाइनालि साहा लोंखांनानै नै दा जोङो ओंखारलायबाय दाबसे जायगायाव थांगासिनो. लोगोफोरा नै आंना सानैखा. मादै आरो आंनि मिसेस. एक्ट्रिस बायदि नुयो सानैखौबो. एक्ट्रिस बायदि हारनि. जायगाखौ प्लेन एरिया बेखिनिया. बसमोना मैगं लागासिनो. फाइनालि सेलेपामनि वाटारफलाव फैबाय जोङो. साइड सिन नायनो फैदों. नै बै नुनायानो वाटारफला.
जोबोर गोजौ हाजोनिफ्राय गोलैखायो दैया नुदोंना नुदोंना माबायदि फट'ग्राफार जानाङो हिन्जाव लाबोला सेंग्राफोर जोंहा बसआव फट'ग्राफार जानांबाय दिनैबाथाय बेग लाग्राबो जों दा सेलेपामनि वाटारफलखौ खाथियाव नायनो थांगासिनो जोबोर समायना नुयो खाथियाव नुदोंना नै ओरैनो थान्दा दै बाज्रुम जोबोद थान्दाखा बेयावबो बहुत टुरिस्टफ्राबो फैयो नै नायनो थाखाय जों जेरै फैदों गुबुनारिफोराबो फैयो खाथियाव जों नायनो थांगासिनो नै वाटारफल बिराद हाजो गोजौनिफ्राय गोलैयो दैया नै गोजौनिफ्राय गोलैथारो फाइनालि सेलिफाम फैबाय बेनो जोंनि लास्ट स्टप दिनैनि थाखाय दा नै जोंहा गोजांजोब्बायनो जेकेट गाननोसै ओमफ्राय दा सेलिफामनि भिउखौ नायनोसै आरो नै सेलिफामाव प्रग्राम जादों बिथांमोना सफैगासिनो दाब दाब जायगानिफ्राय सफैदों जोंनाबो नै फुरा दंखाजोबो गारियाव नुदोंना सामानफोरा प्रग्राम जागोन इयाव प्रग्राम सेलेपाम जायगाया गुसु गुसु थान्दा थान्दा बार नुदोंना गुफुर गुफुरा बोरै बारदों बारजों बोरै बारदों जिबायदि बार दङ खोख्लो खोख्लो खोख्लोहै आरो मेला दङ दिनैनि दिनाव जोबोर मोजांखा समायनाथार बै मन्दिराव थांगोन दाहाय बै मन्दिराव जोबोर समायना हादैनिफ्राय नुगोन आरो नै बिथिं नाय पाहाड़नि नजाराया माबायदि जिबायदि समायनाखा जिबायदि नै नहीं आइटेम फ्रॉम अब मा दङ गिलास आइटेम वो बैग कितना है ये सब ये 800 तोब्रा गेलेसिदों स्टुडेन्टफोर बियो बिसोरो मजा आ रहा है ना मजा आ रहा है सो दिखाओ क्या क्या दिखा सकेगा
7 50 मैं से लाना है वो तो टियो लाना है 4 गेले 4 480 so लोगोफोर आंनि ट्राइ खालामनो नागिरदों नाम्बार आनलाकि 7 आरो 4 और गया बॉक्स सामने बॉक्स और गया ओके लगो नंबर कहाँ लग गया रे राइट में लग गया क्या 1 में लग गया 1 में very nice गया once में रिकवर होगा क्योंकि हम लोग 50 में 500 दे रहे हैं ना और एक बार लगाएगा नै दा आंनि लागाथ' जायासै जाहा नै सारा लाग नायगासिनो नोंनि गोसो बायदि नायदो ओइ 20 खेलमान होदों गेलेनो होनसै नंबर ये नहीं मतलब 6 लगाओ नै नाम्बार 6 आव लागायबाय जाहा सारा हम भी खेलेगा 11-7 6 और 8 और 9 सेम ही देखता है कैसा होगा 6 और 9 ओह 6S लिखा है और 9M ओह पूरा प्रॉब्लम में मैं भी खेलेगा और which number sir 5-8 5-8 ओ मेरा वाला 3 में लगा दो ये 6 ऐसा? नहीं होगा 3 में लगा दो 3 में मतलब इसमें थोड़ा गड़बड़ लग गया नै लगो yeah shoot sir लके यो क्या लग गया ट्रे नहीं वो मिस गया वो मिस किया ना क्या नहीं 3 में है 12 ये तो 3 में गया शायद बाहर ना 12 में आई 12 में वोट है तो इसमें ठीक है थैंक यू तो अच्छा लगा खेल के मजा भी है टी-शर्ट हाँ? टी-शर्ट